खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि सासे लाइमोना इन्डिया बुक रेकर्ड 2020 आव मुं आर्जिनो हानानै बिटिआरनि देरगानाय लाबोदों। बिटिआरनि गाहाय सहर क'क्राझार वार्ड नम्बर 4 नि थागिबि राहुल शर्मा आरो सान्दा शर्मानि फिसाज्ला आर्यान शर्माया दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरनि गेजेराव गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों। एसआरएम मुलुगसोलोंसालि दिल्ली केम्पासनिफ्राय अट'मबाइल इन्जिनियाराव बिटेक उथ्रिसारनाय फरायसा आर्यान शर्माया मबाइलजों 30 मिनिटावनो 175 बिफां-लाइफांजों बुंफबनाय समायना सावगारि, बिबारफोरनि सावगारि, मिथिंगायारि सावगारि सेबखांनाय अनलाइन बादायलायनाय उथ्रिसारना इन्डिया बुक रेकर्ड 2021 बोसोराव मुं आर्जिनो हायो। खौरांगिरिनि सिगाङाव इन्डिया बुक रेकर्ड आर्जिनो हानाय आर्यान शर्माया बुङो दि इयुनाव बिटिआर ओनसोलनि समायना मिथिंगायारि नुथायफोरखौ मुलुग दरबाराव फोसावदिंनो नाजानायजों लोगोसे गिनिस रेकर्ड लाखिनो नाजागोन होनना फोरमायो। मख'नो गोनांदि लाइमोन आर्यान शर्मानि बिफा राहुल शर्माया बुंबावो दि ओनसोलनि टुरिज्म बिफानखौ बुहुमाव गोसारहोनांगौनि थाखाय आथिखालाव लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिंजों खामानि मावनो हायो होनना रोखा बुंथियो। नैथि रादाबाव दङ आसाम सोरखारा कर'ना रिपर्टखौ नोजोर होनानै रायजोआव रेड जन जिल्ला आरो ग्रीन जन जिल्ला महरै फारागथि खालामना होबाय। थांनाय 7 साननि गेजेराव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया जाय जिल्लाफोराव गोख्रोङै बांनो हमदों बेफोर जिल्लाफोरखौ रेड जन महरै सिनायथि होदों आरो बेफोर जिल्लाफोरनि जाय ओनसोलाव बांसिनै कर'ना जिउसानि गाग्लोबनाया बांदों बेफोर ओनसोलफोरखौ हटस्पट महरै सिनायथि होदों। आसामनि सावस्रि बिफाना मोनसे फारिलाइ थियारि खालामदों। मख'जाथावदि आसामनि गं 15 जिल्लाफोरखौ रेड जन फोसावना होनायजों लोगोसे गं 15 रेड जन जिल्लाफोरनिनो गं 220 ओनसोलफोरखौ हटस्पट थावनि महरै सिनायथि होदों। गं 15 रेड जन जिल्लाफोरा जादों गिबियाव मरिगाव, गलाघाट, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, जरहाट, तिनसुकिया, गवालपारा, डिमा हासाव, बाक्सा, शिबसागर, धेमाजि आरो नगाव जिल्लाफोर। बेराफारसेथिं जाय जिल्लायाव कर'ना जिउसाया थांनाय 7 साननि गेजेराव खमायलांनो हमदों बेफोर जिल्लाफोरखौ ग्रीन जन जिल्ला महरै फोसावना होदों। बङाइगाव आरो दक्षिण सालमारा जिल्लाफोरखौ ग्रीन जन जिल्ला महरै सिनायथि होदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर, कुमारिकाटा, नाग्रिजुलि आरो नावकाटा ओनसोलफोरखौ हटस्पट महरै सिनायथि होदों। थामथि रादाबाव दङ आसामाव थांनाय सानथामनि गेजेराव 9 लाखनिबो गोबां कर'ना भेक्सिन थुदों। आसाम सोरखारा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै हादोरसायाव कर'ना भेक्सिनेसननि हाबाफारिखौ गोख्रों खालामनाय नुनो मोन्दों। आसाम सावस्रि बिफाननि थाद'नाय गैयै कर'ना भेक्सिन थुनाय लेखा थांनाय सानथामनि गेजेराव बृहस्पतिबारसिमाव हादोरसायाव 9,80,000 कर'ना भेक्सिनेसननि हाबाफारिया जाफुंसारदों। आसाम सोरखारा 15 आगस्टनि सिगां हादोरसायाव गासैनोबो कर'ना भेक्सिन थुहोनो बिथांखि लादों। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा फैबाय थानाय 45 साननि गेजेराव सोरखारि मावथिफोरनो बयनोबो कर'ना भेक्सिन होनायखौ आबुं खालामगोन होन्नाबो बुंथिदों। मख'थावनादि हादोरसायाव थांनाय सानथामनिफ्राय सानसेयाव 3,25,000 कर'ना भेक्सिनेसन हाबाफारि मावफुंजादों। बिटिआरआव ड्राग्सनि बाहायनाया गिथाव महर लादों। बाक्सायाव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। आसाम सोरखार आरो आसाम पुलिसआ ड्राग्सनि बेरेखा गोख्रों जादों। बाक्सा पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि मोनसे टीमआ कुमारिकाटा सेसापानिनिफ्राय सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हेर'इन ड्राग्सफोरजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। सिमला पुलिसआ 4 ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गंबा मबाइल फन, गंसे बिलाथि कार आरो गंथाम मटर साइकेलबो बोखांनो हायो। हमजानाय 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ थुलुंगा बसुमतारी, मानब प्रतिम चैत्रेन्द्र, महम्मद आलुद्दिन रहमान आरो सन्जय बसुमतारी होनना सिमला पुलिसआ सिनायथि होदों। मख'थावनादि 4 ड्राग्स फालांगिरिफोरनि गेजेराव थुलुंगा बसुमतारीया 22 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि गसंनानै बिजेपि दोलोआव हाबफैनाय बिथां रंजा खुंगुर बसुमतारीनि फिसाज्ला होनना सिनायथि होदों। बिजेपि दोलोआव हाबफैनाय रंजा खुंगुर बसुमतारी बिथांनि असे फिसाज्ला थुलुंगा बसुमतारीया दायो ड्राग्स फालांगिरिनि दायाव सिमला पुलिसनि आवथायाव दङ। सिमला पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हेर'इन ड्राग्सनि केसखौ लानानै बे दाननि गेजेराव 2 सुबुंखौ हमनायनि उनावनो नायबिजिरनाय सोलिगासिनोमोन। सिमला पुलिसआ थानायाव बे जाथायखौ लानानै मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना सिमला पुलिसआ फोरमायदों। सिमला पुलिसआ दासिम 6 सुबुंफोरखौ हेर'इन ड्राग्सनि केसआव हमनायबो जाबाय आरो सिमला पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो होननानैबो फोरमायदों। आसाम पुलिसआ गं 106 खावनाय बाइकफोर बोखांदों। आसामनि गवालपारा जिल्लानि पुलिसआ सिखावफोरनि बेरेखा अपारेसन खालामनानै जाफुंसार जानो हायो। बे अपारेसनाव गवालपारा पुलिसआ खमैबो 106 खावनाय बाइकफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे 28 सुबुंफोरखौ हमनो हायो। गवालपारा पुलिसआ बे अपारेसनखौ खमैबो 20 सानसिम खालामदोंमोन।
पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला बे बाइकफोरखौ गुबै बिगोमाफोरनि आखायाव गथायनायनि थाखाय थियारि खालामनाय जादों आरो बिनि बागै गुवारै फोरमायनाय जागोन होनना मिथिहोदों। बे दासिमनि गेदेरसिन खावनाय बाइकफोर बोखांनाय जाथाय होननानै आसामनि एडिजिपि जिपि सिंहआ बुङो। बे जाफुंसार अपारेशननि बागै बिथाङा टुइटारनि गेजेरजों पस्ट खालामनानै फोरमायो। आसाम नागालेन्ड सिमायाव दुंहाव थासारि सोमजिदों। गोबाव समनिफ्रायनो सिमानि हाखौ लानानै सोमजिबोदों एना एनि थासारिया समजों लोगोसे गाज्रि महर लाबोदों। खौरांनि बायदिब्ला नागा दुथांफोरा आखायाव हाथियार लानानै सिमायाव आसामनि आबादारिफोरखौ धमकी होदों। साहा आबादारिफ्रा साहा खानो थांनो हायाखै होनना मिथिनो मोन्दों। जाथाया आसाम नागालेन्ड सिमा मरियनियाव जादों। बै ओनसोलाव माखासे सान सिगां कंग्रेसनि बारग' एमएलए आरो आथिखालाव बिजेपिआव हाबनाय रुपजित खर्मिया सिमा नायगिदिंनो थांनाय समाव गुलि गावनाय जाथायजों मोगा-मोगि जाना खुनुरुखुम जिउ रैखा मोन्दोंमोन। नागाफोरा आसामनि गोबां हाखौ दखल खालामना लानाय जाथाया खौरां बिजोङाव गोसारदों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव मेट्रिक आनजादनि थाखाय टप 20आ देग्लाय गैला। बे एखे रोखोमैनो ओएचएस आनजादनि थाखायबो टप 10 सायख'नाय जाला होनना फोसावदों। हादोराव आरो रायजोआव कभिडनि थाखाय देग्लाय आनजाद खुंफुंनो हायाखै, जायनि थाखाय बे थांखिखौ सोलोंथाइ बिफाना लानो गोनां जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ हरखाब दावबायदों। आसामनि केबिनेट मन्थ्रि मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथाङा दिनै हरखाब गावनि 23 नं चापागुरि समस्तिनि बेन्दोंआव थानाय कलागुरु बिष्णु प्रसाद राभा गोजौ फरायसालि, अदालबारि आरो आटियाबारि बिद्यापीठ हायार सेकेन्डारि स्कुलफोरनि थासारिखौ नायगिदिंफैदों। बिथांजों लोगोसे बिटिसिएलएनि हर्नबिल स्पिकार कातिराम बर'आबो बाहागो लाफायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि समाव गोदान बर' रादाब नायनो हागोन। गोजोन्थों।